खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आं फिन खनसेबाव आंनि सेकेन्ड चेनेलाव बरायहरनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननो आरो मोनसे गोदान आपडेट लानानै फैलायबाय। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदोलाय। सिगांनि चेनेलखौ जेरै साबस्क्राइब खालामनानै, लाइक खालामनानै, शेयार खालामनानै बयबो होदों, बेबायदिनो आंनि नैबे सेकेन्ड चेनेलखौबो बर' रावनि खौरां मोननो थाखाय नोंथांमोना अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो लोगोसे लाइक शेयार खालामनानै हो। दिनै आं नोंथांमोननो मोनसे गोदान आपडेट लानानै फैदों। बे आपडेटआनो जाहैबाय जाय बिथांमोना PMAY-G नि जाय बिथांमोना बे न'खौ मोननो थांगासिनो दं नैबे 2026 इयाराव। बे 2026 इयाराव जाय बिथांमोना सिगाङाव मोनाखैमोन बिथांमोननि थाखाय नैबे 2026 मायथाइयाव बिथांमोना मोननो थांगासिनो दङ। नै दा 2026 सोलिबाय दं नालाय, दा बिथांमोना माखासे खामानि दंमोन। बे खामानिखौ जिअ'टेकिं खालामनाय आरो बेबायदिनो गोबां डकुमेन्टस भेरिफिकेसन खालामनाय, बेफोर गासिबो जानानै थांजोब्बाय। नाथाय नोंथांमोना नैबे 2026आव सोरबायदिया न' मोननो हागोन, आं बेखौसो नोंथांमोननो फोरमायहरनि। जायनि न'खराव सिगांफोराव मोननो हायाखै आरो जायनि न'खराव गांनै रेशन कार्ड दङ, सिगां रेशन कार्ड मोनसेजों मोनखाबाय आरो नैबेयाव रेशन कार्ड मोनसे दङ। जुदि नोंथांमोना गुबुन गुबुन रेशन कार्ड दङब्लासो नोंथांमोना नैबे 2026 मायथाइनिफ्राय नोंथांमोना बे न'खौ मोननो हागोन। नैबे गोदान न'खौ लोगोफोर, नोंथांमोना जुदि रेशन कार्डआ गांसेल' सिगाङाव मोनखांबाय, अब्लानिया नोंथांमोना गोदानै बेबायदि माने न' मोनफिननो हानाय नङा नोंथांमोननि न'आ अलरेडि रिजेक्ट जागोन। मानो होनबा नोंथांनि जि रेशन कार्ड, बे रेशन कार्डआ नोंथांनि रेशन कार्डखौ थुनाय लोगो लोगोनो नोंथांनि सिगाङाव मोनखानाय न'नि आइडिया अपेन जायो। अब्लानिया नोंथांमोनहा बेवहाय गोदानै बे रेशन कार्डआ एक्सेप्ट जाहैया नोंनि जि गोदान मोननो लागा न'आव। बेखौ आं नोंथांमोननो फोरमायहरखाबाय लोगोफोर। नोंथांमोना जुदि गोदान रेशन कार्ड दङब्ला, नोंथांनिया जुदि नामा फैदोंब्ला बा नोंथांनि न'खौ जिअ'टेक खालामनो हाबायब्ला आरो लोगोसे नोंथांनियाव मेगननि जि नायग्राजों जुदि नोंथांमोनखौ नायबायब्ला, जेरै फिंगारप्रिन्टखौ लायो बेबायदिनो नोंथांनि जि मेगनखौबो नायो, बेवहाय नोंथांमोना जुदि अलरेडि नायजाबायब्ला नोंथांमोना नैबे 2026 मायथाइयाव बे PMAY-Gनि न'खौ मोनगोन आरो। जुदि नोंथांनियाव रेशन कार्ड मोननै दंब्लासो जुदि रेशन कार्ड मोननै गैयाब्ला नोंथांनिया मा जागोननो, दानजानो हागौ आरो। बेवहाय रेशन कार्डखौ नांथारगोन नोंथांमोना जुदि PMAY-Gनि न'खौ जुदि गोदानै एप्लाइ खालामफिनदोंमोनबा। खिन्थु नोंथांमोननि न'खराव जुदा जानानै गोदान रेशन कार्ड थानाय जाथारनांगोन आरो। माने मोनसे रेशन कार्डजों मोननै न' मोननो हानाय नङा आरो। आं बेखिनिखौ नोंथांमोननो क्लियारलि फोरमायखाबाय। नोंथांमोनाबो जुदि रेशन कार्ड गैयाब्ला बे रेशन कार्डखौ बानायनानै लाखा। आरो बे रेशन कार्डखौ बानायनायनि जोंहा दा बे टाइमा जोंहा गैथ'वा। जेब्ला रेशन कार्डनि गोदान एप्लाइ जानायनि खौरां फैगोन, आं नोंथांमोननो आंनि नैबे सेकेन्ड चेनेलनि गेजेरजों फोरमायहरनो नाजागोन। नोंथांमोननो दिनै आं बेखिनिखौ फोरमायबाय। नोंथांमोना रेशन कार्ड नांथारगोन। रेशन कार्ड गैयाब्ला नोंथांमोना नैबे दा 2026 सननि जि मायथाइयाव नोंथांमोना न' मोननो थांगासिनो दं, बेवहाय नोंथांमोना अलरेडि मोननाय नङा आरो। दिनैनि भिडिअ एसेनोसै लोगोफोर। थेंक इउ, गोजोन्थों। बेबायदिनो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। बाय बाय।